बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बोसोन होलांदोंमोन कि जेब्लासिमहालागि आलादा रायजो सोरजिया अब्लासिमहालागि जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो जुजिलांबाय थागोन होननानै दा बिदिखायनो जोङो सानदोङो जोङो पेन एन्ड पेपारजों नैबे पेन एन्ड पेपारनि जुगजों नै गोदान नलेजनि जुगजों जोङो डेम'क्रेटिक भाबै जों आसाम सरकारजों नांलांगोन इन्डियान गभर्नमेन्टजों जोङो नांलांगोन आरो जेब्लासिमहालागि जोङो जोंनि जेनाखि हास्थायनाय बर' हारिनि जेखिनि हास्थायनाय जेब्लासिमहालागि मोनफुङा अब्लासिमहालागि जोङो होस्रिलांबाय थागोन आरो जों दावगालांबाय थागोन। दिनै नैबे सानजौफुनि समाव नोंथां मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि दिनैनि दिनाव जोंनि जेनाखि थांखि दंमोन बङाइगाव जिल्लाखौ दाफुंनायनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों दिनैहाय मोनफुंनो हाबाय। दिनैहाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट BoNSU कमिटिया दिनैहाय फुल फ्लेजेड हिसाबै दाफुंजानो हाबाय। मेन उद्देश्यआ जिल्ला दाफुंनायनि माखासे उद्देश्यआ बेनोदि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोङो आन्चलिक लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला लेभेलसिम लाबोनानै जोङो माखासे बर' माहारिखौ जोङो गेरेमसायै जों गोसारलांहोनायनि माखासे प्लान एन्ड पलिसिसफोरखौ जोङो लादों। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै गुवारैनो गोसारगासिनो दङ आरो गोसारनायजों लोगोसे दाब दाब डिस्ट्रिक्टसफ्राव जोङो बर'नि माखासे सिनायथिखौ लानानै माखासे थामोनथाखौ लानानै माखासे राव हारिमु फेहेरलांनायनि थांखिखौ लानानै जों मोनफ्रोमबो जिल्लायाव बर' माहारियारि फरायसा आफादखौ दाफुंलांनायनि जों प्लान पलिसिखौ जोङो लादों। थांनाय बारावबो जों दिनै गहपुरावबो दाबाय आरो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दानो हाबाय। आरोबाव दिनै गमामायैनो जेरैबायदि जों प्लान पलिसि लादोंमोन जों बङाइगाव जिल्लाखौबो जोङो दाफुंनो हाबाय। जोङो ग्रोम ग्रोमै दिनैहाय बङाइगाव जिल्लानिफ्राय जोंनि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा जाय मानसिफ्रा दिनै बङाइगावआव थाफैनानै फरायनाय बिद्यानि नलेजखौ लाफैगासिनो दङमोन बिथांमोना दिनै ग्रोम ग्रोम नुजाफैनानै गाव गावनि समखौ फरायनायनि समजों लोगोसे गाव गावनि हारिखौ सिबिनो थाखाय जानजि खाफ्रानानै दिनै बिथांमोना समायखिरा लाफैबाय दे आंबो सासे थांनानै थासान्दि समाव जातिनि थाखाय आंबो नांलांगोन होननानै बिथांमोना दिनैहाय समायखिरा लाफैबाय। बर' माहारियारि फरायसा आफादनि बिथांमोनाबो दिनै सासे सोद्रोमा जाबाय आरो बिथांमोना दिनैहाय सिमां सुजुदों कि जेरैबायदि रुंसारि जालांनाय बिथांमोन जोंनि गेदेमा बिथांमोन जाय माहारिफ्रा दिनैहाय रुंसारि जालांबाय जिउ गालांबाय बिथांमोननि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय दिनैहाय जानजि खाफ्रादों। दानि मडार्न जुगनि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा गुबुन आइडियलजिखौ लानानै लेटेस्ट आइडियलजिखौ लानानै लेटेस्ट टेक्न'लजिखौ लानानै नलेज आरो मोजां गियानखौ लानानै आगान सुरलांनो जोङो थागथियारि जादों। मानो होनना बुङोबा गोबां रुंसारि जालांनाय जोंनिनो माखासे बिग्रायारि बिथांमोना दिनैहाय जोंखौ फोरोंलांदों बर'आ बर'लेण्ड नङाबा बा गावनि थागिबि हाखौ जेब्लासिमलागि मोना अब्लासिमलागि सान्थियै थानो हानाय नङा होननानै दिनै मोनफ्रोमबो सोदोबफ्रा दिनै रिंखाङो मोनफ्रोमबो हस्रिखावनाय रावफ्रा जोंनि खोमाफ्राव रिंफैयो। दिनै जोंनि थैयाव जोंनिनो बिदाफोर NDA BLTफोर दिनै जायनाखि जारिमिनारि खालामनानै गालांनाय बिथांमोना जों बिथांमोननि जेनाखि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांबाय जों थादों। जोंनिनो बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बोसोन होलांदोंमोन कि जेब्लासिमहालागि आलादा रायजो सोरजिया अब्लासिमहालागि जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो जुजिलांबाय थागोन होननानै दा बिदिखायनो जोङो सानदोङो जोङो पेन एन्ड पेपारजों नैबे पेन एन्ड पेपारनि जुगजों नै गोदान नलेजनि जुगजों जोङो डेम'क्रेटिक भाबै जों आसाम सरकारजों नांलांगोन इन्डियान गभर्नमेन्टजों जोङो नांलांगोन आरो जेब्लासिमहालागि जोङो जोंनि जेनाखि हास्थायनाय बर' हारिनि जेखिनि हास्थायनाय जेब्लासिमलागि मोनफुङा अब्लासिमलागि जोङो होस्रिलांबाय थागोन
आरो जों दावगालांबाय थागोन।